हामलाय खालायनो एक्चुअली पब्लिक नो तो मासा सिका आबले जिनि बीएफ साबो साका और बुथाकते जा आसासले आदि बुथाकते गेम मो पब्लिक लोग ताम साबो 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 पब्लिक लोग सामानी गेम मो है मायुंगरो तंगफु हाइपनो मायुंग जुनो फाइ डिस्टार्ब का खाइफाय खाता खाइफाय आबो सिमिया मायुंगनि बागै मो आमचनि बररो मुंसाफोर गाहाम खायमियांनि दं लमदे राबर काय सबाय पाइजागो मगोदों थायगोदों काय पाइजागो मुंसा खायमियांनि बागै मो आमचनि बर डियालग लाइट बरनि प्रॉब्लेम न साका जों दिनै बीएफओ बे आगे बकक सालायगा मनति 11 नो जमा बानचिरिनाय न बरनबो जमा बानचिरिनाय साइड बाय साइड मो आमचनि बरनो जों बाहाय क्लायै इकोनॉमिकली स्ट्रॉंग थाइमानो आबो जों सालायजा बर जों एक्सपीरियंस रिका चिकन प्रोजेक्ट्स नामनाय रमदि जामि गायनायनि फुनुंखा रमदि माशरूम कल्टिवेशन फुनुंखा रमदि चिकन मो हायनो थाइजांनाय आकक साव बर गाबनो हेल्प खालायमान कियाबा दाबो क्वेश्चन गाय कायसा आमचयो तुम माशरूम आमावनो थाइगा कायसा आमचयो मुया मामावनो थाइगा कायसा आमचयो तुम जों जामि मामावनो थाइगा गाब साबो जानाय साबो पाइनाय बायगे जों फालिमान सो आबुनि बागैबो जों कायसा ओपिनियन दिखा तुम गवर्नमेंट मोहायनो रिवि तंगांगा के गवर्नमेंट इनिशिएटिव ना तो आपन पाइट लागे कुन कायसा जागाव थांनि खालायनानै सो आई डोंट थिंक मो वाइसा कक सालायमाने बे जों प्रॉब्लम सॉल्व खालामनाय but definitely interaction फाइनेंसिंग जागाव थाङै बर सामानि बे गामियाव थाङै बर कगलाम सालायमाने बिसिं दै एस अर्ली एस पसिबल मो प्रॉब्लम न सॉल्व खालायनानै बर 100% खालायमाने होनै but maximum problem न सॉल्व खालायनानै स्पेशली मायुं बाय बर दिस कन्फ्लिक्ट न बर स्टॉप खालायनि चाइल्ड एंड प्रायोरिटी हेंगा बर आबनो बेस खायनो ड्रेन स्टामनानै हा खुरनानै आथिखाल गोसो जरा नायनो आबला आं साइनि बिजाबो डिपार्टमेन्टनि बेपार दङ बाट एश्योरेंस रिखाबो एज फार एज फ्रांसिस इज कंसर्न एज अर्ली एज पसिबल बरले खोनाफुनो से बर क्लियर यार दं बिकॉज मो तो ह्यूमन लाइफ नि बेपार बरनो बानसिरा नांगनाय बानसिरानि हेंगा हाखर खुरनानै न नांनाय बर साइड दङ आइसे आबनि उलस लाइवलीहुड फाइनाय Ini je program wildlife ini upor je awal next vision da pokma lena ni pangda ka sakriman man kore or posting plan kore mayu আমার দেশের স্বাদ গন্ধ আমার সবচেয়ে প্রিয় আমার জয় যেমন দেশের জয় দেশের আনন্দ মানে আমার আনন্দ লংতরাই গুঁড়ো মশলা হোক বা সরষের তেল
আমার দেশের প্রোডাক্ট। আর সেই লং তরাই দিয়ে রান্না যখন খাই তখন পাই দেশের স্বাদের আনন্দ। সবার সাথে সেই স্বাদের আনন্দ ভাগ করে নেবার মজাই আলাদা। দেশের স্বাদের আনন্দ লং তরাই। লং তরাই, রান্নায় তোমাকে চাই।